खुलुमबाय। गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैगोन। आसा खालामगोन भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों गावनि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय बयजोंबो मिथिजानाय अनसायजानाय IPS अफिसार आनन्द मिश्रानि जाब्रबथाय जादों। मोनथिनाय बादिब्ला राइड अफ प्राइड्स काजिरङानिफ्राय कलियाभमरासिम बाइकजों रेली खालामनायावनो IPS आनन्द मिश्राया जाब्रबथाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोन्दों। बे जाथायनि उनावनो IPS आनन्द मिश्राखौ देहा फाहामसालियाव देहा फाहामथायनि थाखाय थिसनहैनाय जादों होननानै खौरांनिफ्राय मिथिमोन्दों। बिरियानीजों सना जाफादों। चेन्नाईआव गंसे मुस्लिम नखरनि सासे फिसाज्लाया गावनि 32 बोसोर बैसोनि लोगोखौ गावनि न'आव ईद जानो लिंहरदोंमोन। बिरियानीजों लोगोसे 1.45 लाख रांनि सनाखौ खावनानै बिरियानीजों जाफादों। उनाव बे नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव पुलिसफोरा ईद जानो फैनाय सुबुंखौ लानानै सन्देह खालामनानै बेनि उदैखौ स्केनिं खालामो आरो उदैयावनो गासैबो सनाखौ दं होननानै मिन्थिनो हायो। सना जाग्रा सिखावखौ डक्टरनाव लांनानै सनाखौ बख'जोबो आरो बे सना सिखावखौ पुलिसआ हमनानै लांबाय होननानै खौरांनिफ्राय मिथिमोन्दों। आसामनि आलफा उदखारि आफादआ सानै आसाम पुलिसनि CIDफोरखौ गावथारबाय होननानै आलफा आफादआ मैया फोसावबाय। सानै CIDफोरनि मुङा जाबाय धनजित दास आरो सन्जीब शर्मामोन। बे खौरांखौ मोन्नानै आसामनि गिबि मन्थ्रि डा हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि आसामाव आसामनि सुबुंफोरनो थै नाङा होननानै बुंदों आरो जायफोरा आलफा आफादाव हाबदों बिथांमोननि फिउचारआ बा इयुनआ खोमसि होननानै मैया बुंदों। आलफा आफादजों गावथारजानाय सानै सुबुङा आसाम पुलिसआव खामानि मावोमोन होनना मोनथिमोन्दों। दिनैनि जोबथि खौराङानो जादों बाक्सा जिल्ला मसलपुर साखान्थियाव थानाय सनबारि ओनसोलनि फुख्रियाव सासे सुबुंनि जिउ गैयै गोथै सह'खौ बोखांदों। जिउ गैयै सुबुंनि देहाखौ जायगानिनो थागिबि जयन्त बर्मन होनना सिनायथि होनाय जादों। मसलपुर फोनांजाब लामा बोरिमुख-रामपुर PWD लामानि साखान्थियाव थानाय फुख्रिनिफ्राय जयन्त बर्मननि गोथै सह'खौ बोखांनो हायो। पुलिसआ बे खौरांखौ मोन्नायनि उनाव जाथायथिलियाव नुजाथिफैनानै गोथै सह'खौ बोखांनानै पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।